हेलो लोगोफोर आं मिजिं बर' दिनै जों रायलायगोन जि गावनि भिडिअखौ भाइरेल बोरै खालामनो यार भाइरेलानो जाया जोंना यूट्यूब चेनेल दोङो भाइरेल जाया मा खालामनो जेबो मिथिया जेबो रुल मिथिया जेबो सिस्टेम मिथिया जेबो प्राइवेसी पलिसि मिथिया होमबा जों बोरै माबा खालामनो जेबो ट्रिक मिथिया जेबो नलेज गैया होमबा नोंथांमोना जुदि जेबो जायाखैबा जेबो आवगायाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नाय आरामसे बिन्दास एसेना एसे माबाथ' मोनगोन आं जिखिनि एक्सपिरियेन्स दोङो दा आंनो जानो हागौ आंना दा मनिटाइजेसन जाथ'वाखै बाट जायनियाव जिर' साबस्क्राइबार एसेबो साबस्क्राइबार गैया एसेबो भाइरेल जानो नागिराखै एसेबो भिउज फैया इसोरनि थाखायल'सो आं बुंनो फैदों बे भिडिअखौ बिसोरल' नय आरो जायनि चेनेला गिदिरखा प्लिज अननानै दा नायखा नोंथांमोना स्किप खालामनो हागोन नोंथांमोननियाव जेबो खामानि गैया स' दिनै जों बे भिडिअ बेखौनो रायलायगोन जे गावबा गावनि भिडिअखौ बोरै भाइरेल खालामनो आरो बोरै गावनि चेनेलखौ ग्रथ खालामनो आरो बोरै मा खालामनो इखौ जुदि नोंथांमोना बुजियोना खेबसे इ ट्रिकखौ बुजियोबाना नोंथांमोनखौ रावबो यूट्यूबाव एबा ससियेल मिडियायाव सक्सेस जानायाव रावबो नोंथांमोनखौ हमथानो हानाय नङा जानेकि भगबानानो फैथो हलेও बे हमथानो हानाय नङा मानोना नोंथाङा बेखौ मिथिनाय लोगो लोगोनो नोंथाङा बुजिजोबगोन दि माया यूट्यूबा माबायदि खामानि मावो माबायदि सार्च इन्जिन मायाव मा जायो मादिबा भाइरेल खालामो मादिबा मा जायो माया मा सब नोंथांमोना बेयाव मिथिजोबगोन अके बिनिखायनो अन्नानै भिडिअखौ जोबजासे नाय नोंथांमोननिनो माबा दङ आरो आंनि भिडिअखौ यूट्यूब चेनेलाव नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ लाइक खालाम अके बिदिना ओमफ्राय आरो जुदि फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेज लाइक फल' खालामना ला अके स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै अके स' लेट्स स' लोगोफोर बैनिसाय सिगां जों आरोना मबाइलनि प्ले स्ट'र अन खालामगोन आरोना मबाइलनि प्ले स्ट'र अन खालामनानै जोङो बेयाव सार्च खालामगोन वाइटि स्टुडिअ मिथिबाय जोङो बेयाव वाइटि स्टुडिअ वाइटि लिरबा फैयो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै यूट्यूब स्टुडिअ होननानै फैदों बेयाव अपेन खालामनो होदों आंहा अपेन इनस्टल खालामखानो नोंथांमोना इनस्टल खालामना लाबानो जाबाय सिम्पल खामानि आरोना या नोंथांमोना नायनो हागोन बेयो पुरा गुगोल कम्पानिनो नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिगौबो जानो हागौ आरो मिथिगौबाबो नोंथांमोना मिथिया जानो हागौ माबायदि इउज खालामनांगौ माबायदि भाइरेल खालामनांगौ नङा ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय भिडिअखौ जोबजासे नायनानै दा आं इनस्टल खालामना लाबाय लगइन खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि यूट्यूब चेनेलजों मिथिबाय बेयाव लगइन खालामनानै नोंथांमोना आगसि जाथुनानै बेयाव नोंथांमोना डिस्कभाराव थांयो आं बेफोरखौ उनाव देखायगोन हा फार्स्टआव एनालाइटिकआव थांग्रो आगसि जाथुबाय हा एबार आगसि जाथुनोसै बेयाव नोंथांमोना उनाव मिथिगोन मा खालामनांगौ दा आगसि जाथुबाय आगसि जाथुनानै जों बेयाव डिस्कभार माबायाव एनालाइटिकआव थांगोन आरोना एनालाइटिकआव थांनानै जों बेयाव नुजोबगोन दिनै डाइरेक्ट जों डिस्कभाराव थांगोन उनाव बादिफोरखौ दा इखौ नायगोन इमप्रेसन बेसे मानसिनि देखायदो आंनि भिडिअखौ आरो इमप्रेसन क्लिक बेसे मानसिया नायदो ट्राफिक सर्स अबेनिफ्राय एक्सटार्नेल सर्स माने जेरै वाट्सएप फेसबुक बायदि बायदि बेलेग एप्सआव बाहेरा आरोना बेफोरनिफ्राय नायनाय आरो यूट्यूबनिफ्राय नायदोंबा यूट्यूब सार्च यूट्यूब मा होनो बे ब्राउज फिचार बायदि बायदि आरोना नोंथांमोना नायनोबो हागौ माने गोसो होना नायबानो जाबाय आरोना टप सार्चिं भिडिअ ये नोंथांमोना नायनो हागौ ये नै हाउ टु स्टार्ट मबाइल शप बिजनेस हाउ टु गेट यूट्यूब साबस्क्राइबार इखिनिखौ बांसिन नागिरदों आरो आदारखौ बांसिन नागिरदों इखिनिखौ यूट्यूबा खिन्थादों नोंनो थारमाने इखौ नोंथाङा टेग लागा इखौ बांसिन नागिरदों होननानै खायसे बुजि मोना ओरैनो देखायदों होननानै जेबो नाया एनालाइटिक खालामा बुस्ट खालामा भिडिअखौ ओरैनो दोनो बेकारनो ओंखायनो भाइरेल जानो नागिरा मिथिबाय या चेक खालामबाय था इदि जायाबा इदि जाया इदि जायाबा इदि जाया खालामबाय था मिथिबाय ये अडियेन्स नायनो हागोन बेसे बैसोनिफ्राय नायदों नै आंनिखौ इण्डिया पाकिस्तान आमेरिकान बबेनिफ्राय नायदो पात्ता गैया आंनो मोजां मिथिबावा नै पाग्लासो सिनाय मानसिफोराबो नायदो ओमफ्राय नै बैसो नायनो हागौ मा बैसोनि हौवा ना हिनजाव सब नायनो हागौ आरो ना ओमफ्राय ये बादि दा जों खायसेसो होनो थारमाने मा होनो बेयाव भिडिअ एनालाइटिक देखाया माबा देखाया आरो नायो दा इखौ उनाव आं बुजायगोन फार्स्टआव नोंथांमोना नायग्रा ओरथि थामनेल आरो एसे क्लिक बिट खालाम जेरै हमना ला आं इयो 1K सब्सक्राइबर 4000 आवर वाट्स टाइम अगर कमप्लीट न्यू वाटो मेरा चैनल अनसब्सक्राइब कर दो इदि होना नोंथांमोना बिदि होबानो जाबाय एसे क्लिक बिट खालाम बारा हामना मिथिबाय ओमफ्राय नोंथांमोना टाइटेलखौबो एसे क्लिक बिट खालाम आरो नोंथांमोना डिसक्रिप्शन 5000 लिरनो मोनो जोङो 5000 आव पुरा थुसो लिर पुरा जिमान हायो पुरा हेल्प खालामो आरो बेयाव हेशटेग होबानो जाबाय आरो कुइसन मार्क होदो हेशटेगखौनो नोंथांमोना बुजियो जानो हागौ टेग आरो हेशटेग बहुतटा दङ मिथिबायना ओमफ्राय नोंथांमोना हेशटेग नायगोन थाखाय नोंथांमोना खालि सिम्पल खामानि माव यूट्यूबाव हेशटेग आरो टेग नायगोन थाखाय टाइटेल नायगोन थाखाय यूट्यूबाव थांना दा नोंथांमोना ये साजेसन भिडिअखौ नोंथांमोना जाय पेजआव देखायनायनोमोन आं देखायदोंमोन ओमफ्राय दा यूट्यूबाव फैनानै जों सार्च खालामनांगोन दा हमना ला जोंनिया साबस्क्राइबार बोरै बारायनाय ना ये जोङो सार्च खालामगोन हाउ टु गेन साबस्क्राइबार अन यूट्यूब
सिम्पल हाउ टु गेन साबस्क्राइबार अन इउटुब लिरना होनाय लोगो लोगोनो नैबेयाव बयनिसाय सायावनो फैबाय हाउ टु गेन साबस्क्राइबार अन इउटुब बेनो बयनिसाय सायाव फैदो बेखौनो जोङो कपि खालामगोन आरो बाखि सिंनिखौ जोङो इखौ सिङाव होगोन टेगाव होगोन आरो डिसक्रिपसनाव होगोन मिथिबाय डिसक्रिपसनाव हेशटेगाव होगोन जोङो होमबा जोङो फार्स्टआव हाउ टु गेन साबस्क्राइबार अन इउटुब नै आं जेरै 1K साबस्क्राइबार इन एंड 4000 आवर वाच टाइम पूरा अगर न्यू आटो मेरा चैनल अनसब्सक्राइब दो लाइव प्रो बिदिना आंखो इमान क्लिकबेटबो खालामद्रायना आं क्लिकबेट खालामदो इमान खालामद्रायाखै आंबो मिथिबाय ये नोंथांमोना इखौ कपि खालामना आरामसे होबानो जाबाय आरो सिंनि बाकिनि सिंनिफोरखौ जिखिनि हाउ टु गेन साबस्क्राइबार अन इउटुब हाउ टु गेट मोर साबस्क्राइबार अन इउटुब हाउ टु गेट साबस्क्राइबार बायदि बायदि इफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लिरना लानानै इयो नै टेगाव पुरा फुल खालामना हो मिथिबाय जिमान हायो आरो इयो जुदि जागा थोआबा नैयो फैनानै हेशटेगाव इयावबो होजोब पुरा आरो मोनसे गोसोआव लाखि डिसक्रिपसन आरो टेग डिसक्रिपसन आरो हेशटेगाव नोंथांमोना माबा टेग आरो डिसक्रिपसननि हेशटेगाव नोंथांमोना नोंथांमोननि चेनेलनि नाम होथार आरो ये प्लेलिस्टआव एड खालामथार प्लेलिस्टआ नोंथांमोना सिङाव साजेसन खालामो भिडिअखौ साजेसन डाइरेक्ट इ भिडिअ जोबनाय लोगो इ भिडिअखौ देखायो मिथिबायना नोंथांमोना बेयाव बावना आरो ये आई कार्ड बेफोरखौबो लगायनो दाबाव आरो ये इन स्क्रिन बेफोरखौबो लगायनो दाबाव थारमाने ये पुरा फ्रियावनो एड खालामना होनाय रखम जायो इ भिडिअनिफ्राय इ भिडिअ थाङो मिथिबाय बेफोरसो जायो आरोना ओंखायनो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय आरो सासे चेनेलाव मा होनो लाइकखौ हाइड खालामो नैबेयावनो खालामनो हायो सिङावनो दङ हाइड लाइक हाइड रिपर्ट माबा मा होनो बेखौ फिडबेक बेफोरबायदि आरोना रेटिं बेफोरखौ होनो आरोना बेखौ हाइड खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना मोनसे खामानि मावनो बावो जि ये केटेगरि सिलेक्ट खालामा भिडिअनि साइन्स एन्ड टेक्न'लजिफोरखौ सिलेक्ट खालामनानै जाबाय ओमफ्राय इयो देखायगोन माने खायसे खायसे होनो भिउ देखाया माबा देखाया एनालाइटिकआव माबाया जेबो देखाया बेफोरखौ होनोना ओमफ्राय नोंथांमोना फैनानै नै सप्ता जुदि खामानि होथारखाबा भिडिअ भाइरेल जायाखैबा जेबो भिउस फैथाराखैबा नोंथांमोना थांनानै आरामसे सोलि माबाफोरखौ दानना होबानो जाबाय इयो टेगफोरखौ हेशटेगफोरखौ आरो थाम्बनेलफोरखौ अबेयाव भुल जादोंफोरखौ साननानै आरामसे डिलेट खालामना हो साफानिफ्राय साफा बनायबाय था आरोना भाइरेल जागोनानो जागोन इउटुबा भिडिअखौ देखाया नङा देखायो बाट जोंनि एसे नङा एसे खमथिनि थाखाय थारमाने एसे नङा एसे भुलनि थाखाय भिडिअखौ मानसिफोरा नाया मिथिबाय जेरै जोंबो नाया मालायनि भिडिअफोरखौ जेरै हमना ला थाम्बनेल मोजां अबा मोनबा हाय थुथारनांगोन इखौ होननानैसो थुयो जों बेफोरसो थुनो नांनाय खामानि मावनांगोन आरो जोंना बाट इमानबो इदि खालामद्रायना जि रागा जोंना नोंखौ रिपर्ट होयो नांहरो कमेन्टआव रायहरो होमबानिया जुदि इउटुबा उनाव नोंनो मनेटाइजेसननि एप्लाइ खालामबाना इउटुबा नुबा नोंनि चेनेलखौ मनेटाइजथ' गोजान नोंनि चेनेलखौ डाइरेक्ट बुङालासिनो डिलेट खालामनो हागोन मिथिबाय होमबानिया गाबबाय था ओमफ्राय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन भिउस फैदो टप सार्च भिउस अबेनिफ्राय फैदो ट्राफिकआ फेसबुक वाट्सएप गुगोल बायदिसिना चेनेल प्लेस ब्राउज फिचार बायदि आरो ना ओमफ्राय टप साजेसन भिडिअ मा भिडिअखौ बांसिन देखायदो इउटुबा माबा भिडिअखौ बांसिन साजेसन खालामदो बेफोरखौ नायनो हायो नै अबे कान्ट्रिनिफ्राय नायदो नै इन्डिया आरो आदार्सनियाबो बांसिन आंनिया मिथिबाय आदार्सनियाबो बांसिन नायो आंखौ इन्डियानियाबो बांसिन नायो आरो ना आदार्सआबो बांसिनानो जाहैबाय थारमाने मा बुंनो नोंथांमोना बुजिबाय आरो ना बेनिफ्राय नोंथांमोननि जेबो खामानि गैथ'ला नोंथांमोना सिङाव फैबानो जाबाय आरो बेफोर कमेन्टफोर नायनो हायो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनो स' थेंक्स बाय